दा बुंसै जा मोजां फुदुंखायो एकदम गोथाव मिलौलायनाय मोनो आरोना फुंनिफ्रायनो हमदोंमोन लोगोफोर फुंनिफ्राय हमखांनानै दायो हमखांबाय 12:30 जाबाय टाइमा फुंनि जोङो 6टासोनिफ्रायनो हमनाय ओमफ्राय नाखौ इथिं फोरानना दोनदों नै नाया ना फिसाखौ इदि फोरानना दोनबाय आरो गाज्रि जागोन ना नङाबा नै इदि फोरानबाय बे पुरा ना फिसा गोजा आरोना लोगोफोर फोरानजोबनाय नै ना फिथिख्रि ना थेंगोना इदि गोजा नैहाय दं ना बरख मानैसो ओमफ्राय माखासेखौ बैयाव लांबायदां आं दा दिन्थिबावनोसै बैयाव दसे नोंसोरनो ओमफ्राय नै लोगोफोर इयाव माखासे सुगासिनो दायो बिथिंजाय पुरा नैबे फुल जानानै दं नै बिथिंजाय बे फुल जाबाय ना फिसा बैयावबो दं साम' ओमफ्राय ना बरख नास्राय मागुर मानैसोआ बेयाव आरो आबौआ बिराद खुदुं जाबाय होनदों नामा दिनै नाजों दा बुंसै जा मोजां फुदुंखायो एकदम गोथाव मिलौलायनाय मोनो आरोना मोदोमफ्रा एकदम बोलो मोनगुलायदा मोनगुलायबाय आं आथिं आखाइफोरखौ फुंजोबखाबायलै बिथिंजाय नै ना हमग्राया नों गाव जादोंना गाव जायाखै देन्जार हमखायो सासेया गावसिन गावबाय आखाइ मानि एकदम साजोबनानै दं दा इफोराव दहाय गावनानै थै ओंखारनायफ्रा ओमफ्राय दा बेखौ सुनोसै साफा खालामसै लागायनोसै आरो मा दसेया दा जानोसै हानाय एसेबां सुनोसै साफा खालामसै हानाय एसेबां जाखानोसै दा ओमफ्राय बेसां हायो दा जानोसै आरोना लोगोफोर नुदों आसोला पुरा दासो ओंखारलाय नोंना मा नाम हा नोंना मा नाम मwnni आं मोजां खोनायाखैबा बबेथिं नोंसानालाय न'आलाय न'आ अबे न'आ बैयाव बासिनो नै फिसाजोआ गेलेगासिनो गेलेगासिनो दे राजा नोंना मा नाम दिनेशवारि थाखो बेसेबां फरायदों बरिया मोजां फराय हाय होनहरदों होनबा सानैबो मिमरां जाबाय लोगोफोर मिमरां जाजोब्बाय गोसोमबो जागुलायबाय दा सान्दुआव दिनै दसे गोबाव ओंखारनाया ओमफ्राय दा दुगैना लानोसै दुगैनानै ओंखाम इसे जानोसै दायो थांफिननांगौ नालाय एकदम हाब्रु गोजा दिनै आथिंफ्राथ' अबस्थायानो गैला नै माबायदि जाजोबखो सेस हाब्रु गोजा जाबाय आरो ना राननाया नै लोगोफोर ओमफ्राय रानस्रोबाय बिथिंजाय नै ज' आबैजों आंजों फैबाय आरो ना रानसिगोन नै बे बाल्थिंजों देग्लाय खमलै नायानो ना खम सेमोना मेरला ना मोजांमोन एसे रानबावनांगौ बे एसे रानस्रोबाय ओमफ्राय इथिं लामनाय दंबावो आरो माखासे नायानो लोगोफोर नाया ना रोगाना लांसै ओमफ्राय न'आव बैयाव दोनैसै माने बारा रानस्लाबासै सान्दुंआबो खम जाबायना एसे गोबावबो जाबाय हमनाया दा ना रोगानो ना लाबाय आं इथिं ओरैजाय नङा बरियानो गोथां नुदोंलै दायो फैबाय आरोना लोगोफोर आलासि जानानै फैबाय बेलस्रि स्टेसनाव दंफैलाय दा माजबाटनि ट्रेनजों थांसै आरो ट्रेन नेगासिनो बिथिंजायनि टमटमजों फैबाय जोंहा बिथांजों दोनफैबाय आरो बियो माने बे आं थांनाय गामिनिनोखा गामिनिनो आरो बेजोंनो फैबाय ओमफ्राय दा ट्रेनखौ दसे नेनोसै ओमफ्राय थांसै फिसाजो हेल' गाइस दे मेथाइ जागासिनो फिसाजो आथिं दाउदै मेथाइ ट्रेन मोनफैबाय लोगोफोर
गासै बाप्रे गिलिरथार बेलस्रिनिफ्राय गाखोनोसै दा माजबाद अभारब्रिज मोनफैबाय लोगोफोर दायो न'आव थांसै बाइकखौथ' स्टेनाव गालांखादों नालाय माजबादाव ओंखारबाय जोङो अभारब्रिजआव दं ओमफ्राय दा न' फारसे थांसै आरो ना लोगोफोर बे जाबाय जोंनि माजबाद टाउन लोगोफोर जाबाय